गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ, मसुलपुराव मोनबा जिल्लाफोरखौ लानानै बिजेपिआ जथुम खुंदों। मिशन बिटिआरनि बाहागो महरै बाक्सा जिल्लानि मसुलपुराव थानाय हारिमुआरि मावथांखि अडिट'रियामाव बिटिआरनि मोनबा जिल्लाफोरखौ लाफानानै मोनसे आफादनि मेल खुंनाय जायो। रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकियाआ आफादारि मेलाव बाहागो लानाय समाव माखासे गोनां बिबुंथि होदोंमोन। बिथांमोना बिटिआर इलेक्शननि थाखाय आबुङै थियारि जाखाबाय। बे समावनो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोथोन लाग्रा मन्थ्रिफोर आरो मोन 38 बियाबफोराव बिबानगिरि थिसननाय जादों। बिजेपिआ मोनफ्रोमबो बियाबाव आबादारि खामानि मावगोन आरो मोनसे रोखा देरहानायनि थांखिजों आवगायलांगोन। गौरब गगैनि सायाव बिबुंथि होनानै बिजेपिनि आफादगिरिया बुङो, बियो मोजां दि कंग्रेसआ गौरब गगैनो आफादगिरिनि बिबान होदों। बिटिआरआ फ्लप जागोन आरो फैगौ बिधानसभा बिसायख'थियाबो फ्लप जागोन। बिजेपिनि रायजोआरि आफादगिरिनि अनगायैबो दोलोनि आसाम रायजोनि आफादारि नेहाथारिनि रबिन्द्र राजु, मन्थ्रि पीयूष हाजरिका, रन्जित दास, अशोक सिंघल, कौशिक रय आरो हादोरारि नेहाथारि आरो काजिरंगा बियाबनि एमपि कामाख्या प्रसाद तासायाबो दिनैनि आफादारि मेलाव दंमोन। नैथि खौराङावनो दङ, दायनिगिरिया हमजानायनिफ्राय खारखोमानो नाजानायाव गुलि गावजादों। आसामनि बकाजानाव सासे 6 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जादोंमोन, जायनि थाखाय बयबो रागा जोंखांदोंमोन। दायनिगिरि रन्जित बसुमतारीखौ जायगानि थागिबिफोरा सिनायथि होयो आरो हमनो हायो आरो बिथांखौ बकाजान पुलिसनो गथायना होयो। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि हिनजावसाखौ जानो हागौ 10 थुख्राजों गोदोना सेरथेना बुथारनाय जादोंमोन आरो बिथांजोनि गोथै सह'खौ बिथांजोनि थाग्रा खुलिनि साखाथिनि दैखराव गारहरनाय जादोंमोन। बसुमतारीया पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन आरो बिथांनि आथिंआव गुलि गावजादोंमोन। नायबिजिरनाया सोलिबाय थानाय समावनो बिथाङा दायो फाहामथाय लागासिनो दं। सुबुं समाजआ गोख्रै राहा लानो दाबि खालामो आरो बकाजान पुलिसआ गाग्लोबजाग्रा आरो बिनि नखरनि थाखाय न्याय होनो थाखाय मोजाङै नायबिजिरनो खोथा होदों। रोजा रोजा थागिरिफोरा बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय न्याय आरो गोरा आयेन नागिरनानै हेंथा होदोंमोन। बिबानगिरिफोरा न्याय होनायखौ रोखा खालामनो थाखाय रादाय होनाय। थामथि खौराङावनो दङ, आसामआ 12 थाखोआव सायख'जाथाव आयदा महरै साइन रावखौ सिनायथि होदों। सा 12 फरायसाफोरा मुं थिसनदों। भारतारि सांकेतिक रावखौ आसामनि फरायसालिफोराव इलेक्टिभ आयदा महरै जागायजेनबाय। थाफादेरनाय सोलोंथाइनि फारसे मोनसे गिदिर आगानाव चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 12 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव आयदा महरै भारतारि साइन रावखौ लाबोनो फोसावदों। बे गोदान आयदानि थांखिया खोनासंनो हायै फरायसाफोरखौ हेफाजाब होनाय आरो सुंज्रोबनाय आरो सौहैनो हानाय गोसो गुदुं गुबुनफोरनि थाखाय सोलोंनाय आरो जिउ राहानि खाबुफोर होनाय। आसामाव जों थाखो 11 आव मोनसे सायख'जाथाव आयदा महरै साइन लेंगुवेजखौ लाबोदों। बे खोनासंग्रा आयदाफोरजों फरायसाफोरखौ मुलाम्फा होगोन आरो लाइमोनफोरनि थाखाय गोदान खाबु बेखेवगोन। गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव बेफोर सावदोंमोन। दासिम बे सोलोंथायारि बोसोराव सा 70 फरायसाफोरा फरायफारियाव मुं थिसनदों, जाय बे हाबाफारिनि सायाव मोनसे मोजां फिननाय दिन्थिदों। बे आगाना हायुंआरि सोलोंथाइ खान्थिनि समानथि आरो सोफादेरनायखौ बांहोनायनि थांखिखौ मदद होयो आरो गासैबो फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइनि जायगा सोरजिनायाव आसामनि रादायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङावनो दङ, आसामनि हाखौ दाबि खालामफिननायनि निसा। गिबि मन्थ्रिया गोदानै होखारनायनि सांग्रांथि होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फिन खेबसेबाव आयेन बेरेखा हा दखल खालामनायनि सायाव गोख्रों गसंथिदों आरो बुंथिदों दि बेबादि मोनफ्रोमबो इन्सि हाखौ रायजोनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनफिननाय जागोन। खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन, आं जोंनि हाफोरखौ रैखाथि होनायनि निसा। साफ्रोमबो असमियाफोरा जोंनि मोनथायखौ मोनफिननो थाखाय सिखांनांगोन। बिथाङा बुंबावदोंमोन दि आयेन बेरेखायै लानाय हाग्रा आरो दैब' ओनसोलफोरखौ सुबुंफोरनो हरफिननाय जागोन। शर्माया सांग्रांथि होदोंमोन दि फैबाय थानाय दानाव बांसिन होखारनाय हाबाफारिनि आसा खालामनो हागौ आरो बेखौ रोखा खालामदोंमोन दि बे मिशनाव जेबो गोरोबथा जानाय नङा।
बिथाङा बेखौबो बुंथिदोंमोन दि बिष्णुराम मेधिनि उनाव बियो आसामनि सासेल' गिबि मन्थ्रि जाय एसेबां गुवार हाखौ दखल खालामनायनिफ्राय दाबि खालामफिनो। बबेखानि सोरखारनि बे आगानाव थागिबि मोनथायफोरखौ रैखाथि होनो थाखाय बियो आसामाव हा सिनायथि आरो फिन थाफिननायनि सायाव गोदान दान्थे-बिदान्थेबो जानो हागौ। बाथि खौराङावनो दङ श्रीभूमियाव हमगार्डफोरा साख्रि रेगुलाइजेसननि थाखाय थि नङै समसिम उखैहाब सोमावसारदों। आसामनि श्रीभूमि जिल्लायाव हमगार्डफोरा गावसोरनि साख्रिखौ नेमखान्थि खालामनाय आरो साबसिन सिबिथायनि थासारिखौ दाबिनानै 25 जुननिफ्राय थि नङै समसिम उखैहाब सोमावसारनाय जागायदोंमोन। जिल्ला कमिशनारनि मावख'आव ज' जानानै सोमावसारगिरिफोरा स्ल'गान होदोंमोन आरो न्यायनि थाखाय खावलायदोंमोन, जाय गोबां बोसोरनि नेवसिजानाय आरो साख्रिनि रैखाथि गैयैखौ दिन्थियो। बिसोरनि गाहाय दाबिफोरा जाबाय हमगार्ड एक्ट 1947 खौ सोदांनाय, 6 दाननि थाखाय खान्थिखौ फोजोबनाय, अरायथा आरो दिदोम साख्रि होनांगौ। हमगार्डफोरा बुंदोंमोन दि आथिखालनि खान्थिया साख्रिनि रैखाथि एबा राङारि दिदोमथि गैया। सासे सोमावसारगिरिया बुंदोंमोन, जों जर'खा फाहामथाय बिनाय नङा, खालि दिदोम खामानिनि मान-सन्मानखौल' खावलायदों। बिथांमोना बेखौबो हुमखि होदोंमोन दि जुदि बिथांमोननि दाबिफोरखौ नेवसिनाय जायो, अब्ला बिथांमोना फैबाय थानाय समाव मोनसे गिदिर रायजो नाङै सोमावसारनाय जागायगोन। 6 थि खौराङावनो दङ सोनाब बेंगलाव आसामनि गोमालांनो हमनाय गल्डेन लांगुरनि सिखाव फालांगिरिखौ हमदों। सा 6 हमजादों। सोनाब बेंगलाव हाग्रानि जिब-जुनार सिखाव फालांगिरिफोरनिफ्राय 4 गोमालांनो हमनाय सनानि लांगुरफोरखौ रैखा खालामदों। आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनारनि फालांगिनि बेरेखायै मोनसे गेदेर जाफुंसारनाय। सोनाब बेंगलनि मुर्शिदाबाद जिल्लायाव पुलिसआ सनिबाराव बेलडांगा ओनसोलाव सिखाव फालांगिरिफोरनिफ्राय 4 गोमालांनो हमनाय सनानि लांगुरफोरखौ रैखा खालामनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव पुलिसआ बेरहामपुर महकुमानि सिङाव फफ्त रेलवे गेटनि खाथियाव गंनै गारिफोरखौ होबथादोंमोन। फारियै WB02Z8382 आरो WB52BE1786 अनजिमा गोनां गारिफोरखौ हाग्रानि जिब-जुनारनि आयेनखौ सिफायनानै मोननो थाङै जुनारफोरखौ लांनाय नुनो मोनो। सा 6 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। फारियै मिठु दास, टिटु दास, समील हुसेन बिश्वास, रफिकुल मण्डल, हासिबुल मण्डल आरो बिश्वजित बाग। रैखा खालामजानाय जुनारफोरा जाबाय गल्डेन लांगुर, जाय आसाम आरो भुटाननि माखासे बाहागोनि थागिबि, मोनसे मोननो थाङै प्राइमेट हारिसा, बिसोरखौ थाग्रा खुलि गोमानाय आरो आयेन बेरेखा फालांगिनि थाखाय खैफोद गोनां महरै फारिलाइ खालामनाय जादोंमोन। पुलिसआ दा सिखाव फालांगि नेटवर्कखौ नायबिजिरगासिनो दं। फारसेथिं हाग्रानि जिब-जुनारनि मावख'गिरिफोरा लांगुरफोरनि सावस्रिखौ नायबिजिरगासिनो दं आरो बिसोरनि रैखाथि गोनां फिन थाफिननायनि थाखाय थियारिथि खालामगासिनो दं। 7 थि खौराङावनो दङ आसामआ कनसार्न मिरु जानो थाखाय बुक माइ श'जों लोगो जायो। कनसार्न टुरिज्मखौ जौगाहोनो थाखाय बुक माइ श'जों आसाम पार्टनारफोर। रंजानाय आरो दावबायथायखौ जौगाहोनो थाखाय मोनसे गिदिर नारसिननायाव आसाम सोरखारा रायजोआव हायुंआरि आरो गेजेर हायुंआरि देंखोआरि हाबाफारिफोर खुंनो थाखाय बे गोरोबथाया मंगलबारखालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव आसाम दावबायारि जौगाखां निगम (एटीडीसी) आरो बिजाब माइ श'नि गेजेराव सागान होजादोंमोन। बिथाङा मुंख'दोंमोन दि बेयो आसामनि हारिमुआरि जौगानायाव मोनसे गोदान आयदाखौ दिन्थियो, जायजों रायजोआ मुलुगनां रंजानाय आरो लाइमोनफोरनि थाखाय खाबुफोरजों सोमोन्दो लाखिनो खाबु मोनो। गिबि मन्थ्रिया बेखौबो फोरमायदोंमोन दि गुवाहाटीजों लोगोसे डिब्रुगड़ आरो गुबुन नोगोरफोरा आसामनि कनसार्न दारिमिनखौ बांहोनो आरो गोबां दावबायारिफोरखौ गोसो बोनो हानायनि मख'जाथाव खाबु दं। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।